मानगोनां बिथां दिल्ली जवाहर इउनिभार्सिटिनि मानगोनां बिबुंगोरा दङ डक्टर निरला रामसियारि फंनैसो बुंगोन नोंथाङा खुलुमबाय आंनि चेनेलाव बेयाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय बर' थुनलाइ बयनिबो बर' थुनलाइ गायसननाय साननि बयनिख्रुइबो गाहाम हामलायनाय हरबाय जोंनि 64थि बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैनानै जोबोद मोजां मोनबाय मानोना आसामनिफ्राय बाहेरायाव 27 बोसोर जाबाय 27 दा थांनाय बोसोरनिफ्राय आरो बे बोसोरसिम खननै कन्टिनिउस फैगासिनो दङ जोबोद मोजां मोनदों गावखौनो गाव बेयाव देरनाय नालाय स्पेसियेल मोनसे खोथाखौ आं सोंगोन नोंथाङा बर' थुनलाइ आफादाव माबा मोनसे कन्ट्रिबिउट खालामनाय बाथ्राखौ डनेसन होनाय बाथ्राखौ आं एसे मिथियो एसे बुंना लागोन नामा बेयाव आंनि नङा थारमाने आंनि माबा दङ बिखुनजो बिथांनि माबाया थारमाने बिफाया बर'नि फार्स्ट बिजाब लिरदोंमोन बर' असमिया डिक्सनारि होननाय मोनसे अभियान होननाय 1961 आव आरो बिथांनि बिजाबखौ लानानैनो बर' मिडियामा जागायजेनदोंमोन बे मख'जेननाय बालावगासि होननाय जेब्ला बर' मिडियाम 1960 दा बे एवार्डनि मुंखौ मा दोनखो बेयाव बे एवार्डनि मुंखौ दोङो राजेन्द्रलाल नार्जारि गोसोखां बान्था देग्लाय सोर मोननो हाखो बेहाय देग्लाय बिथांमोना एनाउन्स खालामबाय जों स्वर्नप्रभा सैनारि मोननो हादों बिथांमोना सायख'दों जों मिथिया नंगौ दा बिथांमोना जों खोथासो बर' थुनलाइ आफादा सायख'गोन नोंगौ बिथां मानगोनां एसे फंनैसो मिथिनो लुबैदों आङो नोंथांनि सिनायथिखौ एसे होगोन नामा आंनि मुङा निरन्जन ब्रह्म आं चिरां डिस्ट्रिक्टनि काजलगावनि दिल्लीयावनो थायो साख्रि मावो आदसा 30 बोसोर जाबाय आं 30 दिल्लीयाव थाहैनाया ओमफ्राय बेसेबांबा गोबावनि उनाव नैबे 64थि बोसोरसालिया बर' थुनलाइ आफादनि जथुम्मायाव फैनानै मोजां मोनदों बेनिफ्राय गोदो स्टुडेन्ट लाइफआव आं जेब्ला क्लास 5आव फरायोमोन अब्ला आङो बर'मायाव जादोंमोन बेयो बेसेबांथि बावबाय आङो 79 बेखौबो आङो उन्दैब्लाबो आङो गोसो जानानै आङो थांदोंमोन आं क्लास 5आवल' फरायोमोन बे साहित्य सभाखौ आङो एटेन्ड खालामहैदोंमोन बेनिफ्राय इन्जिनियारिं कलेजाव फरायनाय समाव बक'आव मोनसे साहित्य सभा जादोंमोन 1986 जागोन बेयाव जों माने बाहागो लादोंमोन गुवाहाटियाव जोङो माने गुवाहाटि डिस्ट्रिक्ट कमिटि एबसुनि मेम्बार हिसाबै जोङो थांदोंमोन थांनानै बेवहाय डेलिगेट हिसाबै थांदोंमोन बिनि उनावनो आङो बड' साहित्य सभानि मोनसेबो सेसन एटेन्ड खालामनाय जायाखै मानो होनबा बाहेरायाव थाहैनाय जाहैबाय बेसेबांबा गोबावनि उनाव दा नैबे 64थि जथुम्मायाव सफैनानै जोबोद मोजां मोनदों ओमफ्राय दिल्लीयाव थानानै जोंबो बिदिनो जेरै निराला बिथाङा बुंनाय बायदि दिल्ली NCR बर' थुनलाइ आफाद होननानै जोङो मोनसे आफाद दानानै बेनिफ्राय थांनाय 63थि बोसोरसालिया जथुम्मायाव बर' साहित्य सभानि जथुम्माया साहित्य सभायाव बेवहाय जोङो गनायथि मोनदों एस'सियेट हिसाबै दिल्ली बड' एस'सियेसन नङा दिल्ली बड' एस'सियेसन नङा दिल्ली NCR बर' थुनलाइ बेनिफ्राय जोङो बिदिनो माबा माबि सेमिनार खालामबाय थायो जोङो रावनि सायाव दिल्लीयाव लानानै जों खालामबाय थायो ओमफ्राय जोङो लाइसिबो दिहुनदों एबार 30 बोसोर जाबाय एबारनि 30 बोसोरनि चिफ एडिटरा आंनो मैया रिलिज जाबाय बेयो लाइसिया राजधानि लाइसि होनो बरिया जोबोर मोजां मोनबाय खोनानो आरो गुबुन सासे मेडाम जों लोगो मोनदों प्लिज योर इंट्रोडक्शन from Bangladesh. Yes, I'm from Bangladesh. 2 lines just. I feel myself that I'm with my own people. I'm around in my own people. You all are my siblings. You all are my brother and sisters. I'm with all of them. Thank you very much. I feel at the same time that in somewhere in another corner of the world, our brother, our sister, our siblings are there. They are always welcoming us and well-wishing us. Okay, and this is Gayatri Tripura from Bangladesh. This is the first time of visiting here. Yes. Thank you very much. This is a great arrangement and great hospitality. Thanks for everything. I'm overwhelmed by your love and hospitality and everything. Thank you very much. Thank you, madam. Please again, your name, good name. My name is Gayatri Tripura. Yes. आरो लोगो मोनदों जोङो जोंनिनो चिफ एडिटर डिबड'नि राजेन्द्र बसुमतारी फंनै 2 lines दिनैनि दिनाव फुंबिलिनि बयनिसिमबो गोजोन हामलायनायखौ बावहरग्रोबाय आरो
गोजोननाय मोन्दों बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि बे जथुम्माया दिनै गाजा गोमजायै सोलिगासिनो दङ आरो बेखौ नोजोर बोनानै आं मोनसे साननाय फैदों मा जोंनि बर' थुनलाइ आफादा मुलुगजों जानो थांगासिनो दं मानो होननानै बुङोबा दिनैनि बे जथुम्मायानो आंनि थुनलाइ सिबिनायनि बे बोसोरफोराव बयनिख्रुइबो गेदेरसिन जादों बयनिख्रुइ साबसिन जादों साबसिन नोंथांनि बायदियै बयनिख्रुइ साबसिन आरो देरसिन जेराव बे बांलादेशनिफ्राय फैदों एसेबां समा नोंथाङा बर' थुनलाइ आफादनि जथुम्मा नुबोनायनि मादाव बेनो बयनिख्रुइ देरसिन आरो बयनिख्रुइ साबसिन आरो बारिया मोजां जादों जेराव माने मुलुगनि मानसिफोरा बेवहाय बाहागो बेखायनो जोंनि बर' थुनलाइ आफादा मुलुगजों जानो थांगासिनो जेखौ जोंनि हारिनि जोंनि गोमालांनाय हारिफ्रा दिनै ज' जानानै जोंनि राव थुनलाइ हारिमुखौ रैखा खालामनो थाखाय दिनै बे हाबाफारियाव बयबो गाजा गोमजायै बाहागो लाफैदों बेनि थाखाय आं बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावबाय बरिया थेंक इउ बसुमतारी साहाब फ्रम बरपेटा रड अके थेंक इउ